हेलो लोगोफोर इसोरनि अननायाव नोंथांमोनहाबो मोजाङै दं आंबो मोजाङै दं लोगोफोर साम्पामति इरिगेसन बेरायफैबाय लोगोफोर ससे क्लिप देखायलांसै हायाबाबो फिसानो लोगोफोर नायलांदो थौदो बिदिब्ला आंजों उन थौदो नै लोगोफोर लौथियाव बेरायफैबाय जोङो नै लोगोफोर नायलांदो नै लोगोफोर सिङाव फटक लानायनि एलाव गैया लोगोफोर सायावल' लानो मोनगोन लोगोफोर सिंनिफ्राय ओंखारबोबाय जों सिङाव फटक लानायनि एलाव गैया लोगोफोर न' एलाव ओंखायनो फटक लानो मोनासै लोगोफोर कारेन्टआ माबायदि नायनोबा नै लोगोफोर सिङाव फटक लानो मोना न' एलाव लोगोफोर लानो मोनासै बेनिखायनो लायासै देन्जार खानाय लोगोफोर गिथाव बाथावखा लावथि दैया माबायदि नायलांदो लोगोफोर जा गरम लोगोफोर गरमनि थाखायनो बेरायफैबाय जों लावथियाव एसे बिराद थान्दाखा नै थानो बारा स्कुल गबोबाय स्टुडेन्टफ्राबो मोजां बार बारदों थानो मोजांथार बार स्रायनो लोगोफोर ना मोनबाय नै लोगोफोर जा मोनखादों नै नायलाय नाया जा मोजांखा भिउ नै माबायदि लहा पात्रफ्रा साइजखा किउटखा सुन्दुर ओरैबायदि जों दा थांफिनसै नै लोगोफोर वाव